खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो दिनै जों रतन टाटानि बारै रायलायगोन। रतन टाटाया जाबाय जोंनि भारतनि सासे आरबपति। बिथाङा टाटा कम्पानिनि बिगोमा आरो बिथाङा कौटि कौटि रांनि मालिक। नाथाय बिथांनि जिउआ दिनै गैलिया। बिथाङा दिनै थांनाय मोनायाव मुम्बाइ हस्पिटालाव रुंसारि जाना थाङो। रतन टाटानि जोनोमा 28 दिसेम्बर 1937 मायथाइयाव जादोंमोन आरो बिथाङा 9 अक्ट'बर 2024 मायथाइयाव रुंसारि जाना थांबाय। दा बिथाङा माबोरै थैखो मिथिना लानि फै। अदेबानि बिथाङा ल' ब्लाड प्रेसारनि बेराम दंमोन आरो बिथाङा 86 बोसोर जालायनाय बोराइ बैसोआव थैनि बेरामा नाख्रेबदों। बेबायदिनो बिथाङा गोबाव सम भुगिनानै दिनै रुंसारि जाना थांबाय। नोंगौ रायजोफोर, सुबुंनि जिउआ दानो दं दानो गैया। इसोरा दाना होनाय सोलेरा सानसे नङा सानसे बोरायना एबा बुरैना थैलांनांगौ जायो। दानिया मिथिना लानि फै बिथाङा आरजिना गालांनाय कौटि कौटि रांखौ सोर लागोन। अदेबानि रतन टाटाया 30 लाख कौटि कम्पानिनि मालिक आरो दा बिखौ बिथांनि फंबाय न'एल टाटा, जाय बिथांनि बिमा गदायनि फिसाला, बियो सामलायसिगोन। नोंगौ रायजोफोर, रतन टाटानि बिफा न'बेल टाटाया खननै हाबा लादोंमोन। स' रायजोफोर, दा नोंसोर मिथिबाय जानांगौ रतन टाटानि बारै एसेबाबो बे भिडिअनि गेजेरजों। दा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। दा एसेनोसै भिडिअआ, गोजोन्थों।